खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां। रायजोआव फिन गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि नैथि खोन्दोखौ बेखेवबाय। नंगौ, आसाम रायजोआव सरकारा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 खौ फिन जागायदों। लोगोसे 25 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बरसिम जागोन एप्लाइ खालामनायनि समसिमाया। आसाम रायजोनि लाइमोनफोरनो गावसोरनि फालांगियारि दावबायनायखौ जागायनायाव राङारि हेफाजाब होनो थाखाय आसाम रायजो सरकारा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 खौ जागायफिनबाय। थारैनो आसामाव लाख लाख बेखार लाइमोनफोरा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोनहा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बे बाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम रांखौ अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आर'ज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट cmaa.assam.gov.in आव थांना एप्लाइ खालामनांगोन आरो आर'ज गाबगिरिया सरासनस्रा बाङाइसिनाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय जानांगोन। लोगोसे बेनिनो इन्जिनियारिं आरो पोस्ट ग्रेजुएशन बायदि गोजौ सोलोंथाइ गोनांफोरा 5 लाख रां मोनगोन। मख'नो गोनांदि सोलोंथायारि रोंगौथिनि फोरमानलाइ, नोंथांनि आबुं थं, मबाइल नम्बर, इमेल आइडि, बेंक पासबुक, ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड, पेन कार्ड आरो भटार कार्ड बायदिफोरखौ नोंथाङा आर'जलाइयाव होफानांगोन। बेनि उनाव फैगौ समाव सायख'जायोब्ला नोंथाङा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि 2 लाख आरो 5 लाख रांखौ मोननो हागोन। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां। रायजोआव फिन गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि नैथि खोन्दोखौ बेखेवबाय। नंगौ, आसाम रायजोआव सरकारा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 खौ फिन जागायदों। लोगोसे 25 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 9 डिसेम्बरसिम जागोन एप्लाइ खालामनायनि समसिमाया। आसाम रायजोनि लाइमोनफोरनो गावसोरनि फालांगियारि दावबायनायखौ जागायनायाव राङारि हेफाजाब होनो थाखाय आसाम रायजो सरकारा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 खौ जागायफिनबाय। थारैनो आसामाव लाख लाख बेखार लाइमोनफोरा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोनहा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बे बाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम रांखौ अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आर'ज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट cmaa.assam.gov.in आव थांना एप्लाइ खालामनांगोन आरो आर'ज गाबगिरिया सरासनस्रा बाङाइसिनाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय जानांगोन। लोगोसे बेनिनो इन्जिनियारिं आरो पोस्ट ग्रेजुएशन बायदि गोजौ सोलोंथाइ गोनांफोरा 5 लाख रां मोनगोन। मख'नो गोनांदि सोलोंथायारि रोंगौथिनि फोरमानलाइ, नोंथांनि आबुं थं, मबाइल नम्बर, इमेल आइडि, बेंक पासबुक, ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड, पेन कार्ड आरो भटार कार्ड बायदिफोरखौ नोंथाङा आर'जलाइयाव होफानांगोन। बेनि उनाव फैगौ समाव सायख'जायोब्ला नोंथाङा गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि 2 लाख आरो 5 लाख रांखौ मोननो हागोन।